रिक्सा आंनि रिक्सा है है गारि हमनोबोला सिनेमा नायनोबोला गाखो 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 माबार आंनि रिक्साया है है 1 2 3 4 न' न' पहुंचायो आं कारेक्ट टाइमाव है है रिक्सा आंनि रिक्सा गाखोग्रा गैया नामाब्रा रावबो गाखोफैदोलै थांखुराजानि पकेटआ जिरु जाथारबाय आयु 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 माथो दिनैखाय रिक्सा अट'आनो गंसेबो खारा जाथिलायखो ओरैनोबा माथो आखाइ हमहां मना हमहांसो खालामथारो जानोबा बोरै जागोनथाय बाजारखौनो हमहैस्लाबनो हानाय नङा बायदिसो मोनबायहाय जों दिनै फुरा बाजारखौ हमनो हायाबाथाय नोगोद जारला जाखाथारो बे फाननायानो मैयाबो आंना नोगोद बुरजा मानि गारनांदोंसो नोगोद लस जाखाबायलै आंहाथ' मैया नङाबा आंहाबो थैखासैसो बे साननैसोआ अमानोसो लुबैयो होगासिनो आं बे आग्लायनायफोरखौ मा जागोनथाय नायदो न'नि मानसिफोराबो नोगोद लाब जानाय बायदिसो मोनखाथारो सानफ्रामबो ना बेदरल' बिहरो बाजारनिफ्राय थांब्ला फुसायथारला नायदो गारि भाराफ्रानो दैबाना फैनाय बायदि सानफ्रोमबो बारायगासिनोसो जाय जा गोसो बेखौनो भारा लायो बिदियावलाय जोंनि बेफारफ्रालाय बोरै सोलिनांगौ जाखोलै हनै थांखुराजा फैगौ बे थांखुराजाखौ लेंहरनाया हामसिगोनदां ओइ थांखुराजा ओरै फैनाय ओरै फैद' एसे माल दङ हाबाब मा एसे थफ्ला थफ्लि बस्थायावबो थोआ मनायावबो थोआ माल लाबोखो नोंसोरलाय दिनैलाय दारि गोलाव बांगालफोरा ओरैनो हरलाबायबाय नामाब्रा बे लाइ लाफा मुला बेसरफोरखौलाय होद नोंसोर रं नाम्बारफ्रावसो रायलायफ्ला ओरैनो लाबोआखैथ' हरगोन थांखुराजा बांगालफोरा नोंनो ओरैनो हरगोन हागौमानि बारासो लाखिनो नागिरो बिसोरो दे दैखांफैदो थाब बाजारासो खिथालांसिगोन जोंना डायलगफोरखौसो माबायदि बुंलाबायो बियो दे नोंसोरबो दैखांदो फैसा खामायनो आरोबाव बापरे बाप दाख्लै बावैसो आङो गोदानै बानायबावबाय गारिखौ नोंसोरनि माल दिखोनानै माबा गेगे गागासो गाबलायलांनो हमबायलै अयथासार बारा जाथारदोंलै माला दिनै अजनाबो बांद्रायदों भाराया बारा होनांगोनलै बारायबाय खिन्थु भाराया जालायबाय दानाबा ड्राइभारफोरनि आखल आबाथाय बिदिनो एसे चान्स मोनबानो डान्स फारिनो नागिरथारो ओंखायनो ड्राइभार जाथिखौ बिसास खालामजायालै बांद्राय बिसास खालामा खोथा गैयालै भारा बारिबाय जेब्ला भारा बारा होनांगोन नोंसोरनि बेफोरबायदि मालफोरखौ दैखाङैथ' मानसिफ्रा आंनि गारिखौ मानसि गारि बुंला माल गारि होननासो गाबज्रिग्रा जाबाय लासिंसिंनो सालायाबानो जाबायना मानोथो सालायदों फसायाबालाय नोंसोरबायदि मेल्ला गारि दङलै ओंखायनोथ' हारसाफोरजों गाखोलाङोलै जोङो बर'फोरखौ गारनानै बर'फोरबाथाय बिदिनो थगायला थगायसि जाख्ल'नि खाजोबसो थगायनायसो नुदों जाख्ल'नायसो नुदों कारेन्ट बिला बेसे फैयो नोंसोर मिथिगौना माल बुस्थुनि दामा बेसे बारायबाय थादों सोरबा हमथा हादोंना खालि जों ड्राइभारफोरखौसोल' दाय होबाय थायोलै भारा बारिनाय होननानै सानसे गारि भारा सालायनानै न'आव बेदर फुवासे लांनो हाया जोङो न'आव थांबानो बिसिफोरजों रायजाहैबाय थानांगौ जायो सोर बुजिदोंलै जोंनि दुखुखौ भाराखौनो गारनानै फैसानि तास लुदु जुवा गेलेबाय था होमबानो खामायनो हागोन नोंसोरनाबाथाय खेबसे भारा मोनबाथाय सानसे जिरायनो हानाय बायदि भारा बोखांनासो गारखायो नोंसोरखौ बिदिखायनो बायोलै आंनि गारियाव थिखांनो भाराबो होनो नागिरा मालफोरखौबा हले बस्ता दिखांनो नागिरो फारसेथिं लेब बुंनाय नोंसोरनि बाथ्राखौ खोनासंबाय था दुनियाखौ गिदिंबाय थानायखायनो सिरि थानो रोङालै सालाफोरनि खुगाया लेब खाथार बोरमा खुगासो ओइ ओंखारनो जाबाय ओंखाम संनो समबाथाय मा जागोन माखौ संगोन गोदाव सोरावसो मोनखाबाय थायोलै आं सानफ्रोमबो न'नि बारिफोरावबो दाइसेबो मैगंखौनो फोना लानो रोङा दा जानो समावबाथाय बिफायाबो फैना मोजां नागिरफैगोन आरो फिसालायाबोथ' आसोलखासो ना बेदर नङाबाथाय ओंखाम थोरसिखौनो नाथ्रोदनासो गाहरखायो
आसोलखासो बिफानि जोलै आयै खुगासिङाव फिसा फिसा मन्थ्र रायबाय थाखो खन्थाइसो आवरायदों ना सल'सो फरायदों माथो आसोलखा बिफानिसो जोलैखा होननायसो खोनाबाय थादों आंलाय रायज्लायदों आं मोदाय भुतफोरजों रावबो गैयाब्ला भुतजोंनो रायज्लायो आं न'खरनि मानसिफोराथ' रायज्लायजाखाया उल्था गोजाजोबखा मा बुङो माथाय जेबो बुजि मोनलाय लाङालै आं बेफोरबायदि बाथ्राफोरखौ आच्छा ओंखामा जाबायना जायाखै आयै जाबायदिसो उखैदोंलै मैया हराव जानायानो एखेबारे थिग जाखाथाराखै नाबो गैया बेदरबो गैया दैलाव दैसाव संना होलाबायथारोलै ओंखाम मोननायखौसो सोंदों मानसियाबा जेबो मैगं गैयिनि गोदाव सोरावसो जालाबायगासिनो मा संगोन मा थागोन आरो नों ओंखाम जानोसो फैदों आया ओंखाम सङाखै नामा होमबा थैबायलै फिसाला सासेखौ ना गोरान बादि फोनारथाबनोसैलै नोंसोरो अननाय गैयै अन्थाइ बिखासो मा होननानै जोनोम होलै नोंसोर आंखौ हा मा मावनायनि थाब ओंखाम उखैबाय थायो बे गथ'आ र' आं नोंसोरनो बे थांखु राजाखौ फन बुहरनि मैसो बेदरखौनो बायना लाबोथों संना होनि आं नोंनो सोर मोनजारोङियाथ' हरनायखौलै फनखौ दरम हम मिनिस्टारनिसो फन फैलायबाय दाबा मा अर्डार हरलायो आरोबा हेलौलै ओइ हेलौ होनदोलै हेलौ मा जानायनि मा बारे फन हरलाबायबाय थायोलै हा आरे एसेबां रायलायनो गोसोब्ला सोरबा रं नाम्बारफोरजों बुहरबानो जायोना सोरबा हारसानि हौवाफोरखौ बुहरना ला बुरि मानसि फिसाला सासे गिरि थालायनाय मानसियासो माबा फन हरफा खामबाय थायोलै समाया मुद्रा माबा खामानि थाब्ला बेलेग बाथ्रा दे बे हेलौ आंनोखौ माब्लाबा ओरैनो फन हरलाबायदों नामा मालाय हिनजावफोरजोंबा हले गोदै बारि खना उसुं खना थांलायलायनानै हाथाय हाजायाव मिनिलायनानै रायज्लायहरनो हायो गावनि हिनजावा फन हरबा हले रागाजोंनो ओंखारो बापा रे बा बेरे बासायावसो आखाइ होफ्लांना लानाय बायदि जाबायलै आंनिया फंसे जाब्ला बिनिया माबा फंबा जादेरलायलाङो बुं मा बिजनेस दंमोन बुंदो मा बिजनेस नङा न'आव जेबो मैगं गैया आरो खोनासं नोंसालाया ना बेदर गैयाबा ओंखाम जायानो मैया मोनायावबो जायाखै दायो बेनो मैसोखौनो मासे बायना लाबोबा संनानै होनि आं जाखावलायबाय दानियाबा फैसा गैयालै फैसा गैया बहनियानो जेन थेनसो जादों एरैबा बेबो नांज्लायसो थारमाने जुवा गेलेनानै फैसाखौ हगारलायबाय माब्लाबो जायखिजाया मैगं नङाब्ला दायो फैनानै आसु जांग्रानि ओंखामजों बानलु गोरान थुफ्लेना जाफै महा जारलालै जेथिंबो जेरैबो भेजाल बाहेरावबो सान्थि गैया न'आव थांब्लाबो सुखु गैयालै बालायलाङासै मोनबायलै बे जिबनखौ बै बान्दा कबियालाय बेसेथो दामालाय बारा नङाहाय 60 थाखाल'सो सेरसेयाव दे होमबालाय सेरनै हरदो आरो बै टमेट'आबो सेरसेसो हरदो ओइ मैगं फायखारि थगायसुलिफोर देलाय बुंनाय दाम खमनि मा मैगं थाइगं दं बुं आं साला बस्थासेसो लांनानै न'आव दोनहैखानोसै न'आव माबा साला सानफ्रोमबो मैगं थाइगंनि दावरावल' जाबाय थायोलै दा बायदियावलाय बहानि दाम खमनि मैगं मोननांगौ जाखो गोदाव सोरावनो होमबालाय बै हाग्रायाव ओरैनो फुलाबायना मोनलाय लाइ लाफा मुला बेसरफोरालाय मुथासेयावलाय बेसेथो दालाय मा बेसेथो जानोसै 10 थाखासो गासैबो सोर बुंलाबायखो नोंखौलाय हाग्रायाव फुबानो मोननाय होननानै आया बे एसे गोरलै मुथायानो 10 थाखा जाफैलायबाय मुथासेखौ 5 थाखानि बायनानै लाबोबाय मुथाथाम खालामबाय मुथासेखौ 10 थाखानि फानफैलायबाय दानियाबा आं दोहै गारियाव लाबोबा माथो मुथाखौ गिदिर नुदोंमोनलाय दा बाजाराव हाबफैनाय लोगो मुथाया फिसा जाफैबाय आरो दामा खिन्थु उल्था 5नि जायगायाव 10 थाखा जाफैबाय वाव क्या बिजनेस हाय क्या बिजनेस ओइ थांखु राजा बाजाराव बिदि दाम गेलेबाय थानो नाङा भिखारिसो नामा नोंलाय बायना जाग्रा हौवा नङाहाय नों फैसा गैयाबा थां सिरि दावराव दाखालाम मा फैसा गैयालै मा फैसा गैया बेसे नांगौ नोंसोरनोलाय नोंनि बे दखानखौ बायखांजोबनो हायो आं बेसेनिथो माल दंलै नोंनावलाय
बे बस्था गांसे मना गांसे लाबोनानै साला हाथि गाखोनाय लाब लानो नागिरफैयो नोंसोर बाजाराव। नावसोगो मानसि जाखोलै बे नोंलाय मानोथो गारि भाराखौ सानफ्रोमबो बारायबाय थायो? मानोथो सानसेबो खमायनानै लाया? सानफ्रोमबो थगायनानै बारासो लानो नागिरो माथो नोंलाय? हा माथो जालायबाय थाखो? सरखारानो जायखिजाया जिनिसनि दामफोरखौ बारायना होबायब्ला माथो खालामबावनो हानो जोंलाय? जोंथ' पाब्लिकसो नालाय जानांगौखौ जाखानांगोन, उफाय गैया। ओइ आदा, नोंसिनियानो जायालै आदा। थाखा फैसा दं होननानै जायखिजाया मुवा बेसादनि दामखौ जा बियो बेखौनो होलाबायबाय नोंसोरो। लास्टाव थांनानै जोंसो थैनांगौ जाहैयो। आं खिन्थु जालालै बर'फ्रा फाननाय मैगं थाइगंफोरखौ। नांगौब्ला बांगाल सावथाल फाननाय मैगं थाइगंखौनो जागोन। बिसोरसो एसे खमायना होयो। थां लाजि रोङै। जोंबो दिनैनिफ्राय नोंसोरबायदि बर'फोरनि गारियाव गाखोआलै, हारसा हौवाफोरनि गारियावसो गाखोनो मोजां। जै हो हिनजावफोरनि दिन जादो। लेडिस पास, लेडिस एडभान्स, हिनजावफोरनिनो दिन, हिनजावफोरनिनो रायजो। नोंसोरनि रायजोसोलै, नोंसोरनि रायजोसै। नों होनबा सानसेमानि गारि सालायनानै मैगं मुथासेनि दामखौनो खामायना लाबोनो हायासै? आरो हादोंमोनब्लाबो जौनि दखानावनो गारबोजोब्बाय थाखाखौ। धेत्तेरिखि, बिदि नङालै फावगालि बुदरगालि। फिसा मैगं मुथानि दामानो जुदि 10 थाखा 20 थाखा जायोब्ला मानो बायनोलै हा? मानो बायनो? 1 किल' टमेट'नि दामा जुदि 100 थाखा जायोब्ला मानो बायनोलै हा? जायाबा माबा थैगोन नामालै जों? बाथ्राया बिदिसो। होमबालाय नोंसोर बर' हौवाफोरा आखाइ हेबनानै न'आवनो जिरायनानै थाबाय था। न'नि बारिनि लांदां हाफोरखौ हाग्रा बेन्दों मानला होजोबनो हो। अब्लानो दाम खमनि मैगं थाइगं बायनानै मोनजागोन दा। वाह फावगालि वाह, गोग्गोमै जावबायलै नों आंखौ दिनै। आंजों लोगोसे बर' हौवाफोरखौबो जावबायलै। ओइ खामानि मावनो सोलोंदोलै रायजोफोर। न'नि बारिनि हाफोरखौ जावग्लिलाबायनानै मैगं बेगरफोरखौ गारस्रावजोबनानै हो। मानोथो एसेबां दाम होनानै मैगं थाइगंखौ बायना जानांगौ जायोलै जों साला। गोसो गोरबोजों खुलुमहरबाय रायजोफोर। जोंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो, लाइक आरो कमेन्टबो खालाम, आरो लोगोफोरनो शेयार खालाम दे। जोंनि बे थांखुराजा आरो जोंनि न'खरा दावराव दावसियाथ' मालाबाबो जोबनो थांनाय नंखाया। ओंखायनो नोंथांमोना जोंखौ अननानै एसे साबस्क्राइब खालामना होदो दे। आंथ' मोजाङानोलै एसे, नाथाय नों फावगालियानो बुदरगालियासो बांद्राय देखायोना न'खराव। ओंखायनो दावराव दावसियाबो जानो मोनो। आच्छा, जियानो जा, जोंनि दावराव दावसिखौलाय माथो बुंबाय थानो रायजोफोर। अननानै जोंनि चेनेलखौल' साबस्क्राइब खालामना होदो, आरो लाइक कमेन्टबो खालाम, लोगोफोरनो शेयार खालामना होदो, जाहाथे जोंनि चेनेला एसे ग्र' जायो। गरिब नालाय एसे अनहरदो आरोलै जोंखौबो। जोंनि गोसो गोरबोजों खुलुमहरबाय जों नोंथांमोन बयनिसिमबो।